खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। जोंनि बर'फोरनि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म आब'आ खानायखौ मानो सिननानै लाखो? बेनि जाहोना मा? थ' गाइस बिनि जेबो जाहोन गैया। थ' बियो मोनसे सावथुनसो। आथिखालाव बिथाङा सावथुन दिहुनगासिनो दङ, माने सावथुननि शुटिं सोलिगासिनो दङ। थ' गोबां मानसियानो गुबुन गुबुन साननो हागौ खानायखौ मानो सिननानै लाखो होननानै ना। थ' गाइस बियो जेबो जाहोन एबा प्रब्लेमनि थाखाय नङा, बियो मोनसे सावथुन दिहुनगासिनोसो दङ, बेनि थाखायसो खानायखौ सिननाय महराव नुनो मोन्दों। बिथांनि फैनो गोनां सावथुननि मुङानो जाहैबाय गwywi जाइख्लं। बेखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला आब' संगिना ब्रह्मआ डाइरेक्टर खालामदों, बेखौ आरो प्रडिउस खालामदों गावनिनो हासबेन्ड बिथां मुलुग बर', आरो स्क्रिप्टआ जाहैबाय रwnao बिथांनि, आरो लोगोसे बेयाव बर'नि मुंदांखा फावखुंगुर नेर्सोन बसुमतारी बिथांखौबो फाव खालामनाय नुनो मोन्दों। जोंनि बर'फोरनि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म आब'खौ बयबो सिनायखायो। गोदोनिफ्रायनो बिथाङा जोंनि बर' सावथुन मुलुगाव गोबां बिहोमा होलांबाय, गोबां मोजां मोजां सावथुन दिहुनलांबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाराव बिथांनि जा सावथुन फैनो गोनां बे सावथुनखौ बयबो अनसायगोन होननानै मिजिंथिबाय। थ' दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन। नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोननो बेबायदिनो सावथुननि बागै आं भिडिअ लानानै फैबावगोन मोनसे। गोजोन्थों।